लामसगो तिप्रि खरंनाय तंनाय खापांनि ताखुकताय बुखक संनो हापुं हाताय बाखगय तिमो तैसा बाखगय कायसा तुइनि सम्मान हिनै गुबै मांफुलि फुंनान बागै आं नं लगे तंगो कमल त्रिपुरा जे लामा हाकसल अबंखा तेलेमोरा बाय प्राय 30 किलोमीटर हाई डिस्टेंस आलो ओ थाई अबंखा नाइमानो ओको ब्रिज अबंखा लबन तैसा हिनो अब थायंखा खवाई डिस्ट्रिक्ट बाय खबजाक मंग्या कामी आदि ब्लॉक नि बिसिन्यो मोनतां कामी नि घान्दार जे लबन तैसा एबा नुनासरा हिनजागो नुगुमान खानानर अब प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना ठीक ओ थायनो जे साप्लाई कायजाक माने अब साप्लाई बमहाय साप्लाई तै नुगमानि से सम हाय सम ताई दिना नांया ओ तै बानो माइमि संगै चावै मानो आनि बागै नंनो कुबै मांफुलि फुंनान बागै आं ताबो थाङै तंगो अरनै कामिनि बरक बाय खरसा खरंनै मानके सालायनाय नंनो तामो साइ खनारे ओ कामिनि बरक बंनि खुक्तेनो खनाय माननाय खाना अब साप्लाई इको काइमानि अबनो अंखा तुई सम अंग मानि एकदम पाबो चाइ नाय मानसिया निको गोपरा पुरा नर फाइ नाय फेमानो गोबै खुयांके सोशल मीडिया तै नुगै तंगैबो नर बिसास चाइ आंके फाइ नाय फेमानो चावै नाय फेमानो सिगांगो चीनी बरम गनां टीटी एडिसिनि इएम चित्तरंजन देबबर्मा बो फायै नाय थांपायजाक नंमानि परेखाय जेकुनु तामुङो बोसलाय एकबारे सबसावो किसा बोसलायबो तामहाय ngै थाङो एकबारे नगनि माइ मुइ चामाने कथक बसिया कुनु बसिया एकबारे बोसलाय कथाय हाय ngै थाङो तै नंखा माने अब तुइनो नंखा बोसलाय कथाय थाङो जानमाने कपराब हायदा अब बुहुरक सनामजां माने सनाम मानेखाय 2021 देंखा 2020 देंखा नंले ओ कामनि बरक दानो ओ कामनि बरक न आं ओ तुइनो नंगो नायमानि परे नर साइमान का सम हाय कपरा सम हाय कपरा जों सिमिया एकबारे लगातार और जों तामो देवर मातंग मो सम तंग रियांग तंग जों तीनटा जाति होते आबने कुबुनि फाताने बरक फुजि रक तंग चीने पाराने ते सारक ब नङै अंकय नायजाक ओंखाय बरक ब ओमो नंखांखाय रोगी को फानाय जाने के नंनाय करै ओतै न अच्छा इनके अबले ताबक जे बुर अब कि लेयात नि दा कोनो माने अब बम हाय अबखाय लेयार मानजाक माने ता जे कोनो केसा लेयार गोबांखाय तै गोबां फाया काहाम जागांखाय तै काहाम नङै था नन कामनि मुंखा पारानि बुमंखाय नुनासरा ना निनि मुंखा आनि मुं चक्रमनि मलसम ना बेलेग कपड़ा बाबू तामनि सालाय बेलेग कपड़ा सम बिसायसे पाप दङखाय समबुतिन सायसे इनके मुइ रगो संगै जुं जे सम चाय देबा ना फाटा हास्तनि जुं जे रेसन सु रगो सम चाय देबा मुइ सं इनके ओ तुइनो रिबो सम दियाबा जे सं जागा बाहाय न अब तो भाई बंगनो रुक जमानो तबा जमानो अब किरि जों जागा गेता गभर्नमेंट रगले फाइ दे अब रगले नायफिका माने सम रग माने अमाके तैके प्राप सम हाय रहिनै आ दारे नायफिका आन पारा किसा हासाल बा साहर जों माइया आं रक आउम बागै आन पारा बं सुयाबा गेनि पारा का बियां फाइसिं आन पारा मलसम पारा लाइदरा ब आन पारा का बिसमनि जाब्रो पारा आइपन नंगर फाइ बयनि खुक्ते खनाय फाइ नायफिका आइदा आं बे और गाने बेरायदा भयता गाना बा पारा गाना बा अबले ब ब्लॉक कलाय अब मंगिया ब्लॉक ना इनके अबके थानाय 2021 सनमजां हायदा माने सम कपरा भने बर पय न बोलि हायदा ए सम कपरा नै बर कुन भन खाइबेलिया काइफु न बर छैमन का हायदा काइफु छैमन ला बर साना नेल ला ए और सम कपरा म उंलाक मन नै कामे गलाख नै बर यागार कोन फाय हायसे ना आयां फुनना इको आयां तुइसा ओ तुइसन से बर तुइ मानुइ मातो ओ कामिनि बर ताबो ओ सम न ए कपरा भिने ओ तुइ सम हाय कपरा भिने बरक आयां नि सरान तुइसे नै मातंगो अबन न कि नाय देनायखा नायखा सम गनां न सम गना मै सम मानसलाय कपराता मै रगले सय देनायखा हमनेखा नायाखो अब तो नायाखोता हा नायाखो बमा हेकेन साइमान का न अबन आहाय न सलगै कपरा अंखा कायबा नौरि अंखा अंखाता